फोथाराव बेरायनो फैदो लोगोफोर। जोबोद समायना समायना कालारनि जानानै दं फोथारा। माइबारिया। बिराद साफा नुदो, खायमा खायमा, एकदम किउट किउट नुलायदो फोथारखौ। दिनैसो फैदो। मोनसे जायगायाव थांग्रा नोंथांमोननो मोनसे जायगा खिथिगासिनो दं आं। Video camera. Easy go. बा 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 बा, जोबोद समायना नुथारदोंलै माइबारिखौ। बल गेलेग्रा फिल्ड बायदिसो नुलायलांदो। बोथोराबो अखा हां हां, जोबोद समायना नुखादो। किउट किउट जाना दंलै एकदम माइफोरा। फैयै फैयै फैना जों बेसेबा समायना जायगायाव मोनफैबाय देग्लायो। लावगाव, बे जायगानि मुङा लावगाव। गोदोनि दिनाव बेयाव जोबोद पिकनिक जाफैयोमोन मानसिफोरा। बेयाव मोनसे गेट दङ दैनि, खोन्थागासिनो र'। नै जोंहा दैमा दं, नैयो गेट, नै गेटनि खाथियाव थांनो र'। गोदोनि दिनाव बेयाव जोबोद लाइट दंमोन लामा लामा, जोबोद समायना नुयोमोन मोनाबाबो। गैला, मानसिफोरा बुख्लाजोब्बाय। जंगलबारि जाना दं आरोना दैज्लांखाय, दैज्लां बोथोर अखा बोथोरखाय। अखा बोथोरा जोब्बाथाय स्रां जायो बे जायगाया। मेसेङाव साफा जानाय। नै बेवहाय लोखि फुजा जायो, लोखि फुजा। नै बेवहाय लोखि फुजा जायो, जोंफोर नायफैयो आरोना। बेहाय गंनैसो दखान दं बे लामा जिङावहाय। बे गेट, गेटनि साजोंनो गारिबो खारजायो। नैबेनो गेटआ, गेटनि साजों गारिबो खारजायो। नैबे लामा गोलाव गोलावथार लोगोफोर। गेटआबो बेयाव मोनसे मोनसे दरजा दं आरोना, दै हाबलांग्रा। सिंजों दै बोहैगासिनो। नै सिंजों दै बोहैगासिनो लोगोफोर। जा नाबो हमो नैबेयाव। जोंनिया बाला फबजानानै दं लोगोफोर। इसे इसेल' हरदो दैया, दरजाखौ दिखांनो हायाखै बाला फबजानानै। नै बेफोराव पिकनिक जायो आरोना मानसिफोरा। बालाजों माबा जाजोबनानै दं, फबजाजोबनानै दं। बै हाग्रा नुहुरनायाव बेयावबो जायो। अखाबो हागासिनो लोगोफोर, दिनै अखा हादों। नैजा ना सारगासिनो मानसिफोर। नैबे गोजौआव मेचिन दिखां दरजा दिखांग्रा मेचिन दं रायजोफोर। कारेन्टजों दिखाङो आरोना मेचिनखौ। गोदोनि दिनाव जोबोद समायना नुयोमोन, नैफोराव लाइट दङमोन। दा लाइट साइट गैला, सब बुफायजोब्बाय। दा मोनाबाथाय खोमसि नुयो, थेवबाबो नै सायाव लाइट दङ, बेनि स्राङानो एसे फैयो सिङाव। नैबेहाय दुगैनो फैयो मानसिफोरा। बेयाव गाखोग्रा दं आरो ओंखारग्राबो दं। ओजों थांनि खेबसे र'। गोदोनि न' लोगोफोर, मोदायसो थाबाय बायदि मोनबाय आंनियाव। जोबोद मोदायनि न' बायदि नुलायो। नै बेयो मोनसे फिसा गेट, बै बेखौ थेबाथाय नै फिसाथिंजाय बोहैलाङो गामियाव। नैबेखिजा गोजौआव गाखोलाङोमोन, नै दरजा होबाय, गाखोनो होला। सिगां गाखोनाबो नायजायोमोन, मानसिफोरा जेबो जेबो खालामबाय थानायनि बन्द' खालामना दोनदों। नैबे फुख्रिया बेयाव मायबा मोनसे बानायना होनदोंमोन लोगोफोर, आंबो मिथिया। जोबोद गोथौ जावदोंमोन आरो ना बेखौ, ओमफ्राय बानायनो नागिरनानै सिङाव दैजों गब'नानै दङ। उनाव बानायबाथाय नुसिगोन, दा बानायथ'वाखै नालाय मिथिथ'वा। नैबेयाव मोनसे बेसाद मोनो, बेयाव दिरुं दंमोन आरो ना, बेयाव गाखोनानै बै फारसेखिजा मोनहैयोमोन। बेनि उनाव नै जिङावनो जावबाय नालाय इयो गुनानै इसिमान माबा जाना दं, जेबो गाखो जाला मानसि, गाज्रि जाबाय। नै बेयाव गाखोनायोमोन। बे दिरुंजोंनो ओरै थांनानै बै बारनानै मोनहैयोमोन आरोना बै मानसिफोर थानायाव। नैयाव दिरुङा गाहाय जानानै दैजों माबा जादों, जाबोर साबोर नांनानै दं। नैबेथिंजाय ओंखारलांनाय ना सिरि दङ ओंखारग्रा, दुगैनो फैयो बेयाव रायजोफोर। दैया एसे गिदिर जानानै बाला, नैबे बालाया फबजाजोबनानै दं। बेखौ उनाव साफा खालामो मानसिफोरा दुगैनो फैग्राफोरा। ओइ गाहायालागै ओंखारलांनो हायो, आं दा थांथ'ला। बिदिबाथाय भिडिअखौ फोजोबथ'बाय लोगोफोर, गोजोन्थों, बाय। फैसाखौ गालांला 40 थाखा सेरेब लोंनांगोन दा होगोन थां।